हाय लोगोफोर, नै जोंहा हाबानि बेदर संगासिनो दं आरो ओमफ्राय नै अमा बेदर, लाब्रा, दालि संनो नागिरदों आरोना। साराय जानबाय संनायजों लाब्रा संगासिनो दं। नै gwdan खावगासिनो दं हाबानि। ना एवगासिनो दं नै। बेखौ फ्राय एवबाय आरोना। बैयाव टमेट' साटनि एवगोननो। आंहा भिडिअ खालामग्राल' होनदो। एवखांबाय। हिन्जाव गोदाना देलायगासिनो दं नै। दा जोंहा नै हिन्जाव गोदानखौ दोनलांनो फैबाय आरोना। रावबो गैया, जोंहा बाव साब्रैल' खोमा। टट'जों फैबाय, माखासेया माबाजों थाबाय गारिजोंहायो। दा सफैबाय जों नै हाबा जायगायावहाय, हौवानि न'आवहाय। साहा लोंखांनानै गय जाबाय जोङो। दा बेवहाय ओंखाम जाखांनानै निरिद बस'नाय ना मा होनो बिदि खालामगासिनो दं आरो बाहाय निरिद बस'गासिनो दङ हौवा लागोनिजों